Om Satguru गिबियावनो ब्रह्म गियान चेनेलनि गेजेरजों दिनै साफ्रोमबो नायगिरिनिसिम अननाय सिबिनाय खुलुमनायखौ जासिग्रोबाय। दिनै जोंनि बे बिथां दरंसिं नार्जारी गेदेमा बिथांखौ जों बे समाव ब्रह्म गियाननिफ्राय फिन खुलुमनाय जासिबाय। बे जेरावबो थानाय इसोरखौ जोङो मानो लांदां मेगनजों नुवा? इसोरखौ जों नुनांगौबा इसोरनि सायाव जोंहा गोरोन्थि खालामनाय जायो। इसोरा जेरावबो थायोब्ला बे जुदि बबेबा जायगायाव थायोबा बे जायगाजोंसो दैदेनजानाय जायो। गासिबो जायगायाव साग्लोबसारनाय जाहैया। साखार जाबानो साखार जिरादा मोनसे जायगायावल' थायो, गासिबो जायगायाव थानाय जाहैया। थारमाने इसोरखौ जोङो जुदि लांदां मेगनजों नुयोब्ला बे नुनायाल'सो इसोर जागोन। बेयो साग्लोबसारनाय इसोर जानो हाया। बे साग्लोबाखै, बेलेगाव गैया बियो। मोनसेल' जायगायाव दिन्थियो आरो मेगनजों नुनाया। एकदेशीसो जायो। एकदेशी सर्बदेशी जाहैया। सर्बदेशी जानोबा गासिबो थाथारनांगोन। जोंनि जिथु थांखिया मा जानांगोन? इसोरखौ जों नागिरनो थांगासिनो दङ। सिबिनायनि गेजेरजों जों इसोरखौ अन्तराव मोननो बा अनुभबाव मोनदांनो जों थांगासिनो दङ। आच्छा, इसोरखौ सिबिनायजोंल' जाया, जों कर्मबो मावनांगौ जायो। कर्मखौ नों लोगोआव लाफायाबा, इसोरल' सिबियोबा संसारनि जेबो खामानि जानाय नङा। ओंखायनो कर्मखौ इसोर सिबिनायजों लोगोसे जों लाफाथारनांगौ। होमबासो जोंहा इसोरनि बोसोनाबो जों मावफुंनाय बादि जाहैफायो। जोंनि गावनि न'खरनि कर्मखौ मावनायजों लोगोसे जोङो जेब्लायबो फुं मोनाबिलि जयग' सावनानै हाथाराब्लाबो खायसे बुङो 5 मिनिटबाबो जायो, खिन्थु नों हानायसिबां जेसेबां हागौ इसिबां सिबि। नोंनि न'नि खामानि गैया सान्दि जेसेबां हागौ बेसेबां नोङो इसोरखौ सिबि। बै जयगाहुतिनि दारै इसोरखौ सिबिनानै नोंहा इसोर सिबिखांनायनि उनाव न'खरनि जिथु दैदेननाय खामानि बेफोरखौ नों दैदेननो हायो। न'खरनि खामानि जोबबानो नों इसोर सिन्थिनायनि खामानियाव नांथाबनांगौ। दा गोबाङा बुंनो सानो इसोर सिबिनो बेबायदि सम मोना। दा उन्दै गथ'फोरखौ जों मा बुङो? बिसोरो जेबो मिन्थिया आरो दा फरायफुबाय थानाय, इसोर खुलुमनानै दा खुलुमनायनि सम नङा। आरो फारसेथिं बुङो जायफोरा बैसो जाबाय बिथांमोना जोंहा सम गैला, बैसो जाबाय। दा माबे समा धोरोम सिबिनायनि थाखाय साबजाथावना सम? आंनिबाथ' बुंनो थाङोब्ला बहाय गथ' गोरलैनिबो फैया, बोराय बुरैनिबो फैया। जोनोमनिफ्रायनो थैजासे इसोर सिबिनायनि खामानिया जानांगौ। बहाय उन्दैया इसिबां गोनांथि गैया, बोराय बुरैया सम गैला, जोंनि नंला, बिदि खोथाया एसे साबजाथावा आरो। इसोरखौ नोङो 5 मिनिटबाबो गाबज्रिबाबो जायो, एबा गोसोजों सिन्थिबाबो जायो। बहाय समनि खोथा फैया इसोर सिबिनायाव। फारसेथिं गुबै नोङो संसारखौ मोजाङाव लाबोथारनोब्ला जोङो यज्ञनि कर्मखौ मावफायोब्ला जोंहा साबसिन जायो। कर्मजों लोगोसे जोंनि पलिउसननि खोथाखौ फोसाबलांफानायजों लोगोसे इसोरखौ सिन्थिनाया जोंहा जोंनि समनि थाखाय यज्ञ कर्मनि गेजेरजोंनो जोंहा धर्मआबो जाफुङो। दा जोङो न'खर संसार दैदेननायजों लोगोसे बे गोथार यज्ञनि खामानिखौ जोङो मावनांगौ, नङा होमबा? मावनांगौ। मानसि जाथिनि थाखायनो बेखौ सृष्टिनि आदियावनो सोरजिनानै दोनखानाय, नङा होमबा? बेखौ जोंहा
जयग' सावनो सम गैया होनोबा एसे गोरोन्थि जायो जों सिखारनानै जयग' सावनायाव जोंहा खामानिनि जेबो खहा जाया सिखारदो दुगैदो ओमफ्राय जयग' कर्मखौ मावदो जयग' कर्मखौ मावखांनानै जोङो नोंनि न'खरनि जि दैदेननाय बेफोरखौ जों मावनो हायो जेसेबां खामानि सानसेनि जेसेबां खामानि दं बेखौ मावदोलाय न'खरनि खामानिया जोब्बा जेरै बिलिफाङाव सम फैलायबाय जोंहा जिरायनायनि सम बे समावनो जोङो जयग'नि दारै इसोरखौ सिबिदो होमबा बे इसोर सिबिनायानो जोंहा कर्मखा जयग'आनो जयग' कर्म बे इसोर खुलुमनायजों लोगोसे जोङो कर्म मावफानाय जायो जयग'आ दा माखासे समनि बेलायाव नोंथाङा माबाफोर बुंगोन नामा हमनानै ला जोङो गोबां बेस्थ'आव थानाय मानसिफ्राबो जयग' कर्मखौ मावनो हायो मानो होननानै बुङोब्ला जोङो अखा नायसि नायसि समा इसोर सिबिनायनि थाखाय जोबोद मोजां दा बेनि बेलायाव गोबां खामानि थासेयावबो जोङो थाब सिखारनानै जयग'नि खामानिखौ मावग्रोनो हायो नङा होमबा दा जयग'नि बाहागोफोरखौ एसे फोरमायगोन नामा जयग'आ जोंनि अनेक खामानि बाहागो दं रोखोमनि दं जेरै असमेत जयग' राजस्वय जयग' अनेकथा दं 7टा दङ जयग'आ जोंनि दा मावनाया जोङो सांसारिक संसार जानायनि इसोरखौ मोननायनि जयग' जोंनिया बैफोरबो जाबाय गावनि संसाराव देरहासार जानायनि जयग' जोंहा बे देरहासार जानाय जयग'खौ जों इसेबां थांनो नाङा जोंहा इसोरखौ मोनबानो जायो जों इसोरखौ जेरै सिबिनांगौ बेखौ सिबिनानै कर्मजों लोगोसे इसोरखौ सिबिनानै जोङो जयग'नि खामानिखौ फोजोबस्रांनांगौ दा शास्त्रआव बुंदों गोदै गोथाव मोदोमफ्रु मिलौहाब मुवाजों अराव जगाहुति होनायानो बयनिख्रुइ साबसिन जग बा कर्म दा नोंथाङा बेखौ गेबेङै माबायदि फोरमायगोन अराव माने अराव सावनाया ओरैबायदि बुङो मानसिफ्रा मोजां मोजां बुस्थुफोरखौ मानो सावगारनानै गारनांगौ दा नाथाय गासिबो मुवा जिरादानो महरासो खामजायो बिनि गुनफ्रा मालाबाबो खामजानायनि थाङा आद्रि जाया बिनि महरा खामबाय भस्म जाबाय किन्तु बिनि गुना जेरावबो गोसारो जेरै फानलु गोरान थाइसे सावोब्ला जेरावबो मोनामो मिथिगुजोबलाबायो नाथाय फानलुखौ नागिरबा मोना नाथाय बिनि गुना गोसारजोबो जेरै ना गोरानखौनो सावदो ना गोरान सावोबा गामि हलैनो एबा खाथियाव जेसेबां दं मोनामजोबो नाथाय सावखांनाय जायगायाव बै ना गोरानखौ नागिरबा नुवा किन्तु बिनि गुना खामदोंब्लाबो गोसारनानै थायो जेरावबो बेबायदि आरो गुना जोबा मालाबाबो ओंखायनो जों जयग'आव जि बुस्थु होयो बे बुस्थुनि गुनफ्रा संसाराव साग्लोबसारनाय खामानि मावो गोख्रैसिन साग्लोबो बारजों खारो नालाय बे मुवा जिरादफोरनि जिथु गुन बे अरनि उखुन्दैजों जेरावबो साग्लोबनानै थांजोबो बेबादिनो जेरावबो साग्लोबबाय नालाय फारसेथिं माखासे जोंहा मोनथाम दं जयग'आव सुगन्धि होननाय बे सुगन्धिया जोंहा बिराद गिदिर खामानि मावो फारसेथिं जोंनि जिथु दुर्गन्ध जानाय संसाराव दुर्गन्धफोरखौ बियो गासिबो नाश खालामनानै बे सुगन्धि होननाय बुस्थुआ बैथिं नाथाय घिउ आरो जेसेबां दं कस्तुरिफोर दं बिसोरो घिउ आरो कस्तुरिफ्रा बेनि गुना जेरावबो बुहुमाव गोसारनानै बुहुमनि दुर्गन्ध जिथु गाज्रि बुस्थु जिराद
बेफोरखौ सोदांनो सोदांना होयो होमबानो जोंहा संसाराव मोजां जायो दा संसारनि मोजां जाबाय बे जग्यखौ मावनायाव खिन्थु जोङो सिबियारिफ्रा मा मुलाम्फा दं मा लाब दं संसारा मोजां जायाबाथ' नोङो संसाराव थानोनो हायि बायदि आसलते जों संसारखौ हाजासे जयगाहुतिजों फोथारस्रांनांगौ सोदांनांगौ जेरै अनेक पलिउसन जादों संसाराव बे पलिउसनखौ जों जयगाहुतिनि दारै जेसेबां हायो एसेबां जयग होनानै संसारनि पलिउसनखौ जों फोजोबस्रांनांगौ संसारनि पलिउसनखौ फोजोबस्रांबासो जोंहा जगतआव जोंनि आत्मिक मानसिक शारिरिक गासिबो साननो हानाय गोहोआ फैगोन नङाबा बे गासिबो पलिउसननि थाखाय मानसिफ्रा बेमाराव गोलैगोन हयथ' आत्मिकबो गाज्रि जानो हागौ जायोआनो आत्मिकबो दा शास्त्रआव दङ जग्यनि जिथु फिथाइ 4 आथम जिबिफोरानो बेखौ भग खालामोबा मोनजायो 4 आथम जिबिफोरा मोनजायो सारिमुति जिबिफ्रा जग्यनि फिथाइखौ बयबो समानै मोनजायो होननानै बुङो बेखौ माबायदि फोरमायगोन बयबो मोनजायो माने बेवहाय जेनेबा सासे बिरबायग्रा मानबायग्रा दैयाव थाग्रा बेवहाय दं रज'ग्रा गजन पुरन भ्रमण बुरन अरन बुरन गजन भ्रमण मोनब्रै बे मोनब्रैया गासिबो थांनानै थानो हायो जोङो दैखौबो फोसाबदो बारखौबो फोसाबदो आदारखौबो फोसाबदो बे मिथिंगाखौबो फोसाबदो जयग'नि दारै जुदि जयग'नि दारै पलिउसनखौ जोङो सोदाङाब्ला जोंहा बे संसाराव थानायाव बहुद जेंना सोमजियो फारसेथिं बेमार आजार आत्मिक मानसिक शारिरिक बेफोरनि जेंना जोंहा जोबोद खस्थ' जानानै फैयो जायनि थाखाय जग्य कर्मखौ मावाब्ला पाप जायो होननानै बुङो शास्त्रआ बुङो बिदिनो मोनसे खोथा दं जोङो इसोरखौ खुलुमनायजों लोगोसे जोङो संसारनि गासिबो मैला बारखौ सोदांनाया जोंनि जोबोद गिदिर खामानि बायदि जाहैयो बेवहाय जोङो बेक्तियाल' सावदों होनोब्ला जों बेक्तिनोल' मुलाम्फा जाया संसारनि बयनिबो दहाय 4 आथोन जिबि होनदों बयनिबो मोजां जायो सासे बेक्तियाल' जयग'नि फिथाइखौ मोना गासिबो मा रोखोमै मोनहैयो बांगाल सावथाल जिब जिबि एसे गुवारै फोरमायगोन नामा माबोरै मोनहैयो बिसोरो 4 जायगायाव 4 मुथि जिबिया माबोरै मोनहैयो जेनेबा बिथिंजाय जुदि जोङो बारखौ सोदाङाबा गोजौनिफ्राय जेसेबां बार मैला दं जोमैजों ज' जानानै अखा महरै दैयाव सिरियो दैयाव सिरियोबा दैया मैला जायो बे दैयाव थानाय जिब जिबिया बे मैलाजों लोहाबनानै जेंना बेमार आजाराव गोग्लैयो आरो फारसेथिं दै लोंनो फैनाय जिबिफ्राबो बेयावनो थायो बेखौनो जोंनि मिथिंगायाव थानाया हाग्रायाव थाग्राफ्राथ' दैया जुदि सोदांजानाय दै जायाब्ला बेखौ लोंबा बे जिब जिबिया देहायाव एसे जेंनाया सोमजिखागोन ओंखायनो जोङो मिथिंगाखौ बारखौ आदारखौ हादोरखौ गासिबो सोदांनांगौ जायो बेफोर खामानिया जों मावनानै हाजोबा जों बारखौ बारजोंनो सोदांनांगौ जायो जेरै सुखौ सुजों खायख'यो ओंखायनो बार मैलाखौ बारजोंनो सोदांनो हायो जेरै जों जयग' सावोब्ला जयग' होयोब्ला जों बारा बिरबायो जयग'नि जिथु गुन
बे गुनफ्रा बाराव थानाय जिउसा गाज्रि जिउसाफोरखौ फोजोबस्राङो जायखार होयो बेनिफ्राय गोग्गो बार बारहोयो होमबानो जोंहा संसाराव जेसेबां जिब जिबि दं जों गोजोनै थानो हायो बेबायदि आरो जयग'नि फिथाइ दा बेखायनो जग्यखौ जिबि रैखा खालामग्रा महत जग्य बिदि बुंनो हायो जग्यखौ जग्यनि दारैनो जिउ जिबिफ्रा खांजादों नङा होमबा ओंखायनो बे जग्य कर्मखौ सात्विक भाबै मोजां रोखोमै सानफ्रोमबो जुदि जोङो मावनो हायोब्ला निस्सय जोङो जिउआव सुखु गोजोनखौ मोननो हायो आरो मुलुगनि अरायबो जेब्लाबो समावनो मोजां खामानि मावनाय जायो नङा होमबा आदसा बे समाव बे आयदाखौ जोङो दोनथ'नो सानबाय ब्रह्म गियान नायगिरि साफ्रोमनिसिमबो बे समाव अननाय सिबिनाय खुलुमनायखौ फिन जासिनानै दिनै जोंनि बे बिथां दरंसिं नार्जारि गेदेमा बिथांखौ जों बे समाव ब्रह्म गियाननिफ्राय फिन खुलुमनाय जासिबाय पूर्ण परम ब्रह्म ज्योतिस्वर ज्योतिस्वर